खुलुमबाय गिबियावनो आं बड'लेण्ड रादाबनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसे जासिहरबावबाय आं फंनैसोल' बुंनो सानदों दै आं रायजोफोरनि गेजेराव बेखौनो क्लियारिफिकेसन होनो सानदों जितु जेम्स आरो गेमस्रि आरो लाउदुम बिसोर साथामनि गेजेराव दि ससियेल मिडियायाव बहुद भाइरेल जागासिनो दं आसलते बे भाइरेल जानाया मेनलि सासे मानसिनि थाखायल' भाइरेल जानाय जादों मानो होनबा बिथाङा आंखौबो अलरेडि मिथिखागौ किन्तु बिथाङा मिथिनानैबो मिथियै रखम खामानिखौ मावबाय थानाया बहुद गोरोन्थि जादों बिथांनि बेखौ अलरेडि रायजोफोराबो मिथिखागौ मानो होनबा आंनि जायगानि मानसियासो आंखौ मिथिगौ किन्तु जेम्स रखम मानसिया आंखौ मिथियाबो जानो हागौ आरो अलरेडि मिथिगौ बियो मिथिया जाया बिराद सैतान मानसिथ' बियो आरो बिराद बिनि माइन्डआ थारमाने मालायखौ हेडेक होनाय माबा होनाय बिदिसो मानसिथ' बियो बिथाङा अलरेडि मिथिखागौ आं जेब्लासिम मोनसे समाव मोनसे जाथाय जालांबाय बे जाथायखौ जों ससियेल मिडियायाव बुंबाय थानानै जेबो लाब जानाय नङा आरो आं बेखौ ससियेल मिडियायाव खोथाना लानाबो आंखौ रावबो जेबो खालामनो हाया आरो आंबो बिथांमोनखौ जेबो खालामनो हानाय नङा मानो होनबा जानानै थांनाय मोनसे समाव जानानै थांनाय पास जाथाय दङ बे जानानै थांनाय जाथायावनो जों अलरेडि सेपारेट जालायना दंखायो खोथाफोर बाथ्रा जिहेतु गासै बुस्थुआनो सेपारेट जाना दं बिनि उनावसो आं गेमस्रिखौ 2019नि 6 नभेम्बराव लोगो मोनबाय बिनि सिगांनो गेमस्रि आरो जेम्सजों बिसोर माबा मोनसे बिसोर सेपारेट जाना दंखायो बिसोरबो बिनि उनावसो आं गेमस्रिखौ लोगो मोननाय जाबाय बिनि उनाव जेम्सआ आंखौ गोबां खोथा बेफोरबायसा आंजों बहुद सावरायलायनायबो जादों बिथाङा मिथिखागौ अलरेडि जों सेपारेट दंखायो होनना बिथाङाबो मिथिखागौ बिनि गेजेरावनो बिथाङा ससियेल मिडियायाव बेफोरबायसा बया भाइरेल भिडिअ माबा भिडिअ बेफोरखौ लाबोनाया बहुद गोरोन्थि जादों बिथांनि मानो होनबा पाब्लिकआ बेखौ नायबाय थाया नायगोन किन्तु बया नोजोरजोंसो नायगोन पाब्लिकआ जेब्ला नोंखौ बया नोजोरजों नायगोन नों माब्लाबाबो साक्सेस जानो हानाय नङा मानो होनबा जेम्सआ बेखौ बुजिनाया गाहाम जों रायजोफोरनो बेखौल' बुंनो सानो आंनि जिथु जानानै थांनाय जाथाय बि जानानै थांनो होदो आरो अलरेडि बि जानानै थांनाय जाथायखौ बुरखांबाय थाना जेबो लाब गैला मानो होनबा बिथाङाबो सेपारेट जाना अलरेडि मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ गासैबो जों बिदा फंबाय गासैबो मोजाङैनो दं जोंनि न'खरनि गासैबो मोजाङैनो दं आं फंनैसो बाथ्राखौ बुंबावनोसै थारमाने जिहेतु जों गेमस्रि गैयि टाइमावसो जोंना जाथाया जानानै थांदों मोनसे जाथाय बे पास जानानै थांदों बेयाव गेमस्रिया खुनु लोब्बा गैया आरो दा गेमस्रिजों आं जितु दङ आं दा हेपियैनो दङ आरो जितु बे फैसा हरनाय आरो गल्ड डिगार बेफोर बाथ्राया आसलते भुल मानो होनबा फैसाखौलाय आं निजे माबा मोनसे प्रब्लेमाव आं ट्रेन्सफारबो खालामनो हायो इनियाव नङाबालासिनो बेलेगनियाव खालामबाबो नोंसोर आंखौ बेलेग माबा सानगौमोन नामा जेनेबा फैसा जायो माबा उमुक सिख्लाया फैसा जायो उमुक माबा किन्तु बे खोथा नङा गल्ड डिगार माबा फैसा हरनाय आं माबा मोनसे जाहोनाव बेनियाव ट्रेन्सफार खालामदों बेनिफ्राय ट्रेन्सफार खालामफिनदों आरो अलरेडि बिथाङा दा इउटुबनिफ्राय मोनसे रेभिनिउ फैयो बे थारमाने फाइनान्सियेलि इन्डिपेन्डेन्टखा अलरेडि बेहाबो मोनसे सर्स दङ दासान्दि सिगांनि खोथाया सिगां बेयावथ' आंजों जितु बेखायनो जितु इउटुब खुलिबाय बिथाङा दा बहुद स्ट्रं आरो बिथांनि जितु इउटुबजोंबो बिथाङा जानो हानाय केपासिटि दा जानानै दङ मानो होनबा बेखौ जों बेसेबां रेभिनिउ फैयो बेसेबां मा फैयो बेखौ आं बुंला मानो होनबा बिथाङा अलरेडि इउटुबनि रेभिनिउजोंबो जानो हानाय बेसेबांबो दङ आंनिफ्राय फैसा लाबाय थानो बेबो बाथ्रा नङा फैसाखौलाय आं मानो होआ जानो आं जितु आंनिनो वेब जितु आंनिनो जानो थांगासिनो दं जितु बेफोरबायसा बियो हारसिंनो सोलिना जानो हानायबो बिजाब मोनसे माबा दङ बेफोरखौ रायजोफोरा एसेबां हमथाबबाय थानाबो लाब जानाय नङा मानो होनबा बियो न'खर मोननैनि गेजेरावसो प्रब्लेमा फैदोंथ' आरो बिनि गेजेराव जेम्सआसो हाबनानै दा दावराव खालामबाय थादोंथ' बेखायनो जेम्सआ अलरेडि गारथारबानो रावबो बेलेगा बेखौ जोंनि न'खरा जेम्सनि सिगाङाव उमुक भिडिअ हो उमुकनि दारै भिडिअ हो उमुकखौ उमुक खालाम बिदि होनना जोंनि न'खरा नोंनि सिगाङाव बुंहराखै आरो नोङो राइट्स गैया आं बेखौनो बुङो गेमस्रिया रायजोफोर अलरेडि इउटुबजों जानो हानाय बिथाङाबो सेलारि दं आरो रेभिनिउ फैयो बेखौ आं बुंबाय आरो बिदि गल्ड डिगार माबा डिगार बेफोर बाथ्राया नोंसोरनिफ्राय ओंखारनांला आं बेखौनो बुङो मानो होनबा गल्ड डिगारा नङा आंसो फैसाखौ ट्रेन्सफार खालामदों बिथाङा आंनिफ्राय फैसा बियाखै आंसो ट्रेन्सफार खालामदों आं बेलेग जायगायाव हरदों थारमाने बेनो आरो आंनि खुलुमबाय दिनै आं उलुबारि गामिनि बाबुल कुमार बर' मनिन आरो लाउदुमनि बिदा गिबियावनो आं बड'लेण्ड रादाबनिसिम आं खुलुमनाय थाग्रोबाय दिनै आं लाउदुम आरो गेमस्रिनि जाथायनि सोमोन्दै आं बुंनो सानदों मानो होनोब्ला बिथांमोननि जिथु जाथाय जालांनाय बे जाथायनि सोमोन्दै गाज्रि भाइरेल खालामनायनि थाखाय दिनै आं न'नि जानानै आं फंनैसो बुंनो सानदों जाहाथे बे जाथायखौ बायदि बानसावबाय थानायखौ दिनैनिफ्राय
जेम्सआ माने भाइरेल खालामबावोब्ला जों भबिष्यत इयुनाव आयेननि आश्रय लागोन आरो बिथाङा जोंनि न'खरनि जिथु मनिन आरो गेमस्रिया जोंनि न'खरनि जानानै दंखायो बेनि थाखायनो दिनै नोंथाङा बायदि खानैखौल' दाय होनानै बायदि बानस'बाय थानायखौ जों दुखु मोनो मानो होनोब्ला बिसोरखौ बानस'नाय माने जोंनि न'खरखौ बानस'नाय दिनै नोंथाङा जेम्स नोंथाङा दिनै मोजां मोननानै जुदि बिथांमोनखौ गाज्रि दायाव खोख्लैनो गाज्रि भाइरेल खालामनानै माने लाजि फोनांनाय बेफोरबायदि साननानै होबाय थायोब्ला नोंथांनि दाय जागोन बेखायनो नोंथाङा दिनै बे भाइरेल खालामनाय बे हुदाखौ गारनांगौ मानो होनोब्ला बेफोर जाबाय ससियेल मिडियायाव मिथिजालायनाय गासै खोथाखौनो भाइरेल खालामबाय थायोब्ला जोंनि जि माने नुग्रा खोनासंग्राफोरा गोबां मानसियानो माने नायनो हाया मानो होनब्ला होग्राया माने मोजां मोननानै होनानै दिनै माने बेखौनो लाजि फोनांबाय थानाय खोन्थियोब्ला रायजो राजानि सिगाङाव दिनै जों न'खरनिया खोनानानै सहायनो हाया मानो होनबा बेफोर ससियेल मिडियायाव बायदि भाइरेल खालामबाय थायोब्ला जोंनि न'खरनिफ्राय माने जोंहाबो दुखु मोननाय थायो आरो जाहाथे नोंथाङा दिनैनि बे भाइरेल खालामनाय ससियेल मिडियानि जि माने ससियेल मिडियायाव जि माने भाइरेल खालामनानै होनाय बेफोरबायदि होनाय हुदाखौ नोंथाङा गारनांगोन नोंथाङा बेफोरबायदि हुदाखौ लाबाय थायोब्ला इयुनाव नोंथाङाबो दायनिगिरि जागोन जाहाथे नोंथाङा दिनैनिफ्राय बे ससियेल मिडियानि बांसावनाय न'खरनि भाइरेल खालामनाय थांनाय जाथायखौ भाइरेल खालामबाय थानाय बेफोरबायदिनिफ्राय नोंथाङा गोजानाव थानांगौ आं दिनै बिदा जानानै आं नोंथांखौ जों थियारि खालामदों जाहाथे नोंथाङा दिनैनिफ्राय जोंनि न'खरनि बुंनायखौ खोनासंनानै जाहाथे गोजानाव थायो आयेननि खाथिखै थांगोन दिनै नोंथांखौ जों मिथिहोनाय जाबाय जाहाथे नोंहा दिनैनिफ्राय बे भाइरेल खालामनायखौ बन्द' खालाम जोंनि न'खराव दिनैसिमहालागै जा खुनु माने प्रब्लेम गैया जोंहा अनलायनाय सानलायनाय गासैबो गोहो सक्तिया जोंनियाव दं जोंहा न'खरनि गासैबो अनलायनायानो जोंहा दिनैसिम जों बिदा फंबाय गासैबो जों खौसेयैनो दङ जाहाथे नोंथाङा सोरखौबा नासयनाय सोरखौबा माने गाज्रि बारहावाजों नाख्रेबनो साननाय बेफोरबायदिखौ जेम्स बिथाङा दिनै गोसोआव लाबाय थानाङा जोंहा जोंनि जि न'खरनि जि माने अनलायनायनि जि खौसेथि बे दिनैसिम माने जोंहा गासिबो एक न'खरनि गोहो साननाय जोंनि जि माने न'खराव बायदि जाथायनि सायाव जों माने हेफाजाब होलायनायनि थाखाय जोंहा दिनै गासिबो जों एक जानानै दङ